गेदेरथार सुबुंगौमा बेयाव दुलाराय खुंनाय बर' जादों फरायसा आरो आफाद बिनि गुबै उद्देश्यआनो नेशनेल जाबाय डेमोक्रेटिक बे फ्रन्ट जोंनि अफ जे गोलाव बर'लेण्ड समनि जि दाबि पिपल आलादा जयन्ट एक्शन बड'लेण्ड रायजो कमिटि फर दाफुंनाय बर'लेण्ड मुभमेन्ट बे सनितपुर जिल्ला आरो बे बिश्वनाथ मोनथाम जिल्लायाव फरेस्ट राइट संगठननि हांख्रायनायाव एक्टनि दारै दिनै बे 13 बालिपारानि बे बोसोरनि गेवलां फोथाराव फरेस्ट राइटनि जि जुथुमनाय एन्टाइटेलमेन्ट जि अधिकार बेखौ बे मोननो मेलखौ हायाखै दैदेनबाय थानाय आरो मेलनि थामथियाव आफादगिरि जाबाय बिथां जे राज्यपाला आरो आसाम आरो बे सरकारा मेलावनो नुजाफैनो हानाय आयेननि नेशनेल गेजेरजों डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सिङाव बेयाव थानाय आफादगिरिजों लोगोसे रायजोफोरखौ गुबुन सोसननायनि गुबुन उनावबो बिबानाव थानाय दिनैसिमबो बिनि दैदेनगिरि रायजोफोरा नोंथांमोन पन्चायती राजनि आवथायाव फैयाखै बे मेलावनो आरो नुजाफैनो लोगोसे हानाय बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय दुलाराय बर' बर'फोरनि फरायसा थाखाय पलिटिकेल आफादनि राइट्स आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि थाखाय लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव खेब्रै थानाय दैदेनगिरि नोंथांमोन होनायनि थाखाय खोथा होदों बे मेलावनो नुजाफैनो हानाय बे गासैबो दाबिफोरखौ पिपल जयन्ट एक्शन कमिटिनि बेयाव सुबुंगौमा खुंनाय जादों कनभेनर आरो बिनि नोंथांमोनजों लोगोसे गेजेरजों भारत सरकार गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट कमिटिफोरनिफ्राय नुजाफैनो हानाय गोसोखांफिन होनो नागिरदों बड'लेण्ड जोङो मोजां दाबि मोनग्रा खालामदों जे भारत सरकारा UPPL मोनसे जयन्ट समाव एक्शननि रायजो मावथि हानजा सोरजिदों नोंथांमोन तेलेंगाना भारत सरकारनिनो जोंनि UPPL बे आगष्ट दाननि 5 अक्ट'आव हानजानिफ्राय इउनियन गुबुन टेरिटरि गुबुन लादाख डिस्ट्रिक्ट आरो जम्मु एन्ड कमिटिफोरनिफ्राय काश्मीरखौ दाफुंनानै होदों नुजाफैनो दिनैहाय हानाय भारत सरकारनि आखायाव राज्य सभा आरो बड'लेण्ड लकसभायाव मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन बिसोरनि बिजेपिनि एमपिफोर दङ आरो लोगोसे मोदीनि सेकेन्ड टार्मनि जि दिनैनि बे सरकार आरो बालिपारानि बे लोगोसेयैनो गेवलां फोथाराव बिथांमोना 2014 जोंनो खावलायनाय रोखोमै जे जेलानो बड'लेण्डखौ बिजेपिया सापर्ट पावाराव खालामनो फैगोन थाखाय अब्लानो नुजाफैनो बिजेपि हानाय सरकारा आंनि नरेन्द्र मदीनि सिबिजाथाव आरो सरकारा बड'लेण्ड खुलुमजाथाव जेंनाखौ सुस्रांनानै रायजो होगोन राजा होननानै नोंथांमोन बिथांमोना रिटेन जोंनो प्रतिश्रुति दिनै नोंथांमोना मिथिगौ गोलाव समनि गेजेरावबो जोंनि बर'फोरा गोबाव समनिफ्रायनो आन्दलन खालामबाय थादों सावरायनायखौ कन्टिनिउआसलि बिथांमोना आरो बे लाखिदोंब्लाबो आन्दलन खालामनायनि आरो गुबै ओंथियानो जाबाय आलादा हादोर बिथांमोना एसुरेन्स होदोंब्लाबो बे आलादा हादोरखौ मोननो थाखायनो दिनै बर'फोरा गोबां जिउ गारनांबाय लामाखौ बिथांमोना सोरबाया जिनाहारि खालामजाबाय होआखै बा बड'लेण्ड सोरबाया बुथार जाबाय बिथांमोना सुस्रांनानै होआखै आर्मि पुलिसजों गावथार जाबाय बेबायदिनो सोरनिबा जिउफ्रा दिनै आद्रि जानानै दङ सोरबाया खाना जानानै दङ लेंग्रा जानानै दङ